101टा ट्रेक्टरनि रेलि दिनैहाय सराइबिल बिजाबाव बरबादानिफ्राय जागायनानै जोंनि सराइबिल बिजाबनि खना खनला जेरावबो थांनाय जागोन दिनै 101टा ट्रेक्टर रेलिनि गेजेरजों फोसावनाय जाबाय जे 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम प्रमद बर'नि फिन खनसे सरकार जानो थांफिनगासिनो दङ। एबारनि 2025 मायथाइनि बिसायख'थियावहाय बिपिएफआ जेरावबो गैया। बिपिएफआ गाज्रि रोखोमै जेननो थांगासिनो दङ। बिथांमोना सिंगल डिजिटआवनो थागोन आरो सराइबिलाव बिसोरो जोंनि इपिपिएलनि खाथियावनो गैया। रायजो राजाफ्रा जेरैबायदि आशीर्बाद होगासिनो दङ, जेरैबायदि रेसपन्स आंनो होगासिनो दङ, प्रमद बर' सारनि जे थांनाय 5 बोसोरनि खामानि, बिथाङा जे दिनै जोंनाव सान्थिखौ गायसनबाय, बिथाङा मोनफ्रोमबो हारि माहारिनो न्याय होबाय, जौगानायनि लामायाव दिनै गोख्रैयै दावखोलांबाय थाबाय, बेफोर गासैखौबो नायनानै दिनै ट्रेक्टर पार्टिखौ जेरावबो आशीर्बाद होदों रायजो राजाफ्रा, बोर सारस्रिदों। सराइबिल बिजाबावबो बिथांमोना बोर सारस्रिगासिनो दं। बिदिनो थांबाय थायोबा जों गोबां बिबांनि भट लानानै सराइबिल समस्तिखौ देरहानो थांगासिनो दं। सेकेन्ड फेजनिखौ जों फोसावगोन, थाबैनो फोसावगोन। जोंना गासिबो रेडि जोबखा, फोसावनोल' बाखि। गतिके जों सानसे साननैनि गेजेरावनो सेकेन्ड फेजनि लिस्टखौबो जों फोसावगोन। जोङो दिनैनि तारिखआव 22निफ्राय 26, 22टानिफ्राय 26टा समस्ति देरहानो हानाय मोनसे रिपर्ट, मोनसे सार्भे जोंनि गेजेराव दङ। गतिके जोङो एनि टाइम बिटुइन 22 to 22 to 26 सिट जों देरहागोन। हारसिङैनो जों सरकार दागोन एबार इपिपिएलआ। गोसो खुलायै गाव मोजां मोननाय हानजा आरो केन्डिडेटनो भट होनो ओंखारगासिनो दं। दा बेवहाय राजु नार्जारिया बेवहाय हिउज भटआव देरहानो हागोन आरो देरहासार जागोन, जों बेखौनो फोथायो। बेसेबां मासिखौ जोङो लिमिट दोना, जोङो मेक्सिमामनिफ्राय मेक्सिमाम सिट, जे मेक्सिमामाव जोङो 40खौ गेलेगोन, खिन्थु 40नि गेजेराव 30खौ जोङो मोनगोन होननानै जों सान्दों। नाथाय बेनि गेजेरावबो डेम'क्रेसियाव जेब्लायबो मोनसे स्कप दोननांगौ, बालायनि थाखायबो स्कप दोननांगौ, गावनि थाखायबो स्कप लानांगौ जायो। बे हिसाबै जों सानो मा, जेसेबां नांगौ नाम्बारजों जों गभर्नमेन्ट दानो हायो, 21टा नाम्बार, बेनिफ्राय बहुद बांसिन नाम्बारखौ जों देरहानो हागोन। आरो हयतोबा जोङो एबसलुट मेजरिटि लानानै, सिम्पल मेजरिटि नङा, एबसलुट मेजरिटि लानानै, 2/3 मेजरिटि लानानै जों देरहासार जानो हागोन। नैथि फारिलाइनि बिजाथि लिस्टआ दिनै नङाबा गाबोननि गेजेराव मोनगोन आरो बे गासिबो फाइनाल। जा आफादगिरिया बेखौ लानानै दं फाइनालि, आरो आं सानो जोङो बे टिकेटखौ फोसावनाय लोगो लोगोनो मेसिभलि जोंनि केम्पेइन हाबाफारिया जागायसिगोन। दिनै सराइबिल जि बिटिसिनि बियाब, बे समस्तिनि मोनसे ट्रेक्टर रेलि, ट्रेक्टरा जोंनि हान्जानि सिम्बल, आरो बेवहाय जोंहा राजु नार्जारि इउपिपिएल हान्जानिनो गाहाय नेहाथारिया गेलेनो ओंखारदों। जे बिथांनि फारसे जिबायदि सराइबिल ओनसोलनि रायजो राजाफ्रा हारि बोरोन बासियालासिनो बयबो हारिनि मानसिफ्रा जेरैबायदि गिर्जा गिर्जा मदद होदों, बेखौ मोननै मोनथाम प्रग्रामाव नुनो मोनबाय। जों बेखौनो दा नमिनेसनाथ' जायाखै, नमिनेसन जानायनि आगोलनो रायजोफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो दासिमाव जों इउपिपिएल हान्जानिफ्राय गोजोन आरो खौसेथिनि जि मोनसे रेलि खालामबाय थादों, ट्रेक्टराबो बिनिनो पार्ट मोनसे। आरो आं सानो दिनैनि ट्रेक्टर रेलिया मोनसे भिक्टरि रेलि बादिबो सराइबिलनि थाखाय। आरो बावहाय जि नुदों जे जोंनि गेजेराव ना टिकेटनि मोनसे दावराव दावसि, ना गुबुन मोनसे हान्जा बा अर्गानाइजेसननि दावराव दावसि, गावबागाव बयबो खौसेयैनो मावलायलायबाय थादों। दा मोनसे खौसेथिनि सिम्बलखौ सराइबिलाव जों नुनो मोन्दों। बेबायदिनो गुबुन गुबुन समस्तिफोरावबो जोङो बेबायदियैनो खौसेयैनो मावलायलांगोन। आरो सराइबिलनि जि इउनिटि, बे इउनिटिया ओरैबायदि इनडमिटेबल मोनसे इउनिटि जाबाय जे बाहाय बिपिएफनि बेसेबांबा बोसोर जागायजेननायनिफ्रायनो मोनसे सासन दङ। 2005निफ्रायनो बिपिएफनि सासन, आरो बाहाय गुबुन हान्जाया देरहानोनो हायाखै। स' बै समनि इलेक्सनफोरा इलेक्सन बादि नङामोन, एसे एबनर्मेल इलेक्सन, बुलाय सोलायनि इलेक्सन, रावबो थावरिनो हाया। खिन्थु दिनै मोनसे सुस्थ' गणतन्त्र फैनाय लोगो लोगो मानसिफ्रा गाव गावनि गोसोनि साननाय बायदियै जे भारदिकखौ होनो ओंखारदों मानसिफ्रा, जे सोरखौ मोजां मोनो। दा दिनै गणतन्त्रखौ मोननानै, गोजोन खौसेथिखौ मोननानै
लोगोसे जौगानाय मोनबाय सुजित नार्जारिनि मुङाव दिनै बावहाय मोनसे कमिउनिटि हल जादों लामा सामा जौगादों सोलोंथाइ बिथिङाव जौगादों